हेल' लोगोफोर, लीना बसुमतारीनि हाबा जानायनि सावगारिया ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां गोसारगासिनो दं नङा होनब्ला? आरो बे सावगारिखौ नुनानै गोबां सुबुंफोरानो फोथायनो गोब्राब मोनदों। मानो होनोब्ला लीना बसुमतारीया बर'नि सासे एक्टरजों रिलेशनशिपआव थानायखौ नुबोबाय थादोंमोन। बेनिखायनो गोबां सुबुंफोरनि गोसोआव लीना बसुमतारीनि हाबा जानायनि सावगारिखौ नुनानै रियेलनिसो जागोन ना शुटिंनिसो जागोन गोबां कनफिउज जागासिनो दङ। बेखौ लानानैनो आं नोंथांमोननि सिगाङाव क्लेरिफिकेसन लानानै फैदों। थारैनो लीना बसुमतारीया हाबा जामारबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला लीना बसुमतारीया उदालगुरि डिस्ट्रिक्टनि मंगलदैयाव हाबा जाहैदों होनना मिथिनो मोननाय जादों आरो बिथांजोनि हाबाया मन्दिराव जानानै थांबाय। लोगोसेनो बिथांजो लीना बसुमतारीनि हाबानि थाखाय कंग्रेचुलेसन जासिहरनाय थाबाय। मन्दिरनिफ्राय हाबा जानानै न'सिम मोनफैबाय। नै गाइसमोन नायलांबाय थादों। बाथौ आर'ज माइनाव दिखननानै दोनगोन आरो दै गाइसमोन। ओमफ्राय उनाव रिसेपसनखौ होगोन आरोखि। এফালে দেখা পোৱা নাই ओम स्वस्तिंद विश्वदेवः स्वस्तिंद विश्वदेवः अरिष्टोस्ति ओम स्वस्तिंद आरो एबार এইখিনি লাগা ओम स्वस्तिंद विश्वदेवः स्वस्तिंद विश्वदेवः अरिष्टोस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्ति आरो एबार তিনবার yang ini 하루 빌라고. সেই পাতো আৰু বাকীখিনি ফুলালিৰ গালত মুচি দিব লাগে আঠটা ফুলালি আছে নাই বনি নাই